जोंना BPF हिसाबै जोंना फार्स्ट फेज टिकेट फोसावनाय बे 22 जननि थाखाय जाबाय 18 जन बाखि दंबावो बेखौ माने 15 तारिखनि उनाव फोसावगोन बेखौ माने रायलायनाय जादों 15 तारिखनि उनाव निश्चय फोसावनो हागौ जोंनि हाइकमान्डआ दा बेवहाय माने जेरावबो मोनसे धौ फैदों माने खालि BPF खौ नांगौ सेंग्रा सिख्ला बोराय बेन्थ गथ' गथाय दिनैनि तारिखावलि खालि नांगाल उन्दै रायलायजेननो रोंनायाबो नांगालाव भट होनाय दिनै बेफोर मोनसे नाराया दिनै फैगासिनो दङ दा बेवहाय नुफैदों पानिराम ब्रह्म हिसाबै देरहानाया रोखा थांनाय MP इलेक्सनावबो बिथांमोना मोनथाम राजनीतिक दल जानानै लोगोसे एबसु थाफानानै बे पानिराम ब्रह्मखौ फेजेननो हायाखै दा बेवहाय काजलगाव माने BTC सेगमेन्ट हिसाबै देरहादों आरो एबारावबो फेजेननो हानाय खुनु अंक'आं गैया रोंगोरानो गेलेथों सोरबा उरखावआव फैनानै गेलेथों प्रमद बर' फैनानै गेलेथों बेवहाय बिथांमोना आं बुंनो सानो माने बेवहाय कन्टेस्ट खालामैयानो मोजांसै थारमाने थाखा फैसा गारनानै नस्थ' खालामना लाब गैया रोंगोरा MP जानानै फैसा बुथुमदोंबा बुथुमनानै जा संसारा मोजां सालायना जाबानो जाबाय फैसा नस्थ' खालामना लाब गैया जेरावबो जों देरहागोन क'क्राझाराव 12 12 देरहागोन चिराङावबो माने 7टानि गेजेराव जोङो दिनैनि तारिखाव 6टा देरहानायनि अंक'आ जाबाय दिनै आनडिभाइडेड बाक्सा जिल्ला हिसाबै जों 6टा देरहागोन उदालगुरियाव 10टायाव 6टा देरहागोन गतिके दिनै जेननायनि खुनु खोथा गैया एबारनि इलेक्सनाव प्रमद बर'आ लाथिख' जाबाय बेखौ दिनै बुंनो हायो कारना बेनो दिनै बर' हारिखौ थगायदों दिनै बिथाङा जोंनि हा हु फाननानै जादों BTC नि साख्रि बाख्रिफोरखौ दिनै फाननानै जादों दिनै एग्रि परिखाजों हाबफैजोब्बाय 7,000 बेकेन्ट पस्टआ दिनै जेसेबां थिखा थुख्लिनि खामानि दं दिनै 100-150 कोटिनि खामानि गुवाहाटीनि कन्ट्रेक्टर मावगासिनो दं स्पेस मेसिन साप्लाइ पावार टिलार साप्लाइ दिनै BTC नि बाहेरानि मानसिफ्रा मावफैदों दिनैहाय आरो माने लेखा साप्लाइ दिनै दिल्लीनि कन्ट्रेक्टरफ्रा साप्लायारफ्रासो होफैयो पाब्लिशारफ्रा होफैयो दिनै 4 कोटिनि जे बुक साप्लाइ दिनै 500 थाखाखौ 15,000 खालामनाय बे प्रमद बर'आ आदि भाग खालामदों जों खोनानायाव दा दिनै फाग्लिजरा पासबारियाव 3,600 बिगा हा हगारना होदों बेवहाय खोनादों 10,000 कोटि थाखा लानाय आदानिनिफ्राय दिनै बे फैसाखौनो बिथांमोना भट बायनो नाजागोन खिन्थु जोलैनि हांगारफोरनो रावबो भट दिनै फानला दिनै बेखौ रायजो राजाथिया ओंखारनानै स्पेसियेलि बर' जाथिया 90% BPF नो भट होगोन BTC खौ रैखा खालामगोन जेसेबां पावार फांसन थांफिनदों बेखौ लाबोफिननायनि थाखाय बयबो साग्रिद जादों हेमन्त बिश्व शर्मा बुंनाय बा आसामनि दिनै माखासे नेताफोर बुंनाय BJP नि नेताफोर बुंनाय बे भाषाया दिनै रोखा ओंखारदों बिथांमोना बुंदों 91% जोंनि BTC एकर्ड बा BTR एकर्ड इमप्लिमेन्ट खालामबाय नाथाय बिथांमोना उल्टा 91% जोंनि BTC नि पावारखौसो लानानै थांजोबदों हा हु लानानै थांबाय साख्रि बाख्रि लानानै थांबाय CSB सिफायबाय दिनै माने BTC नि EMफोरनि पावार फांसन लाना थांजोब्बाय दिनै माने BCDC नि माबाखौ दिनै लांबावनो नागिरदों आरो BTC आव दिनै 6 सिडुलनि मर्यादा हा बायलाय फानलायखौ खालामफैनो नागिरबावदों होमबा जोंहा मा दंबावो गतिके आं दिनै रायजो राजाफोरखौ खावलायगोन बयबो खौसे जा प्रमद बर' बिरोधी जों खौसे जानांगोन बे जोलैनि हांगारखौ एबारनि बिसायख'थियावनो जों फोजोबस्रांनानै जों बर' जाथिनि थाखाय खामानि मावनि ओंखायनो साफ्रोमबो रायजो राजाखौ आं खावलायदों दिनै साननो हनो गोरों जोंनि आबाद मावनानै जाग्रा जोंनि जे माने बायदिसिना खामानि मावनानै जाग्रा गावनि जिउखौ खस्थ' खालामनानै जिउ खांग्रा साफ्रोमबो रायजो राजाफ्रा दिनै समयनि हाबवान हिसाबै खौसे जानानै UPPL ट्रेक्टर आरो पदम फुलखौ जाहाथे अराय समनि थाखाय जोङो जोंनिफ्राय उदखाट खालामनो हायो बिनि थाखाय बयबो ओंखारबो रायजो राजाफ्राथ' दा गोबां फैथारदों माने लैहोर बिराद फैदों आरो फैनायनि खारना जाहैदों बे मोनसे अरुणोदय मोननायनि थाखाय बा मोनैनि थाखाय बा माबा मोनसेनि थाखाय नङा फैनाया जाहैदों BTC खौ बोरै बासायनो दिनै BTC नि अबस्थाया खोब गाज्रि दा दिनैनि जोंनि BTC जेरैखि सक्ति 2003 आव 60 जादोंमोन भारत संबिधाननि 275 आर्टिकेलाव जेरैखि मोनसे क्षमता होदोंमोन क्षमताया UPPL सरकारनि गेजेरजों BJP नि गेजेरजों माने सेस थांजोब्बाय बे गतिके पाब्लिकआ दिनैहाय बे BTC खौनो बासायनो थाखाय मोननाय मोनैखौ बाद होदों जाहाथे बासायनो हादों बिनि थाखायनो दिनैहाय जोंनि काजलगाव समस्तिल' नङा सारा BTC ओनसोलाव दिनैहाय गोबां दिनै जइन जागासिनो दं आरो दा फैगौ जिल्लायाव जितु ड्रेसिं रेलियावहाय बेसेबांसो मानसि जमा जागोन होननानै जोंनि चिरां जिल्लायाव जोङो मोनथाम ब्लक लादों समस्ति लादों बे जाहैदों माने चिरां ब्लक काजलगाव ब्लक बेनिफ्राय जोंहा निसिमा ब्लक बे मोनथामनि गेजेराव जोंनो हाइस्ट लांगोन जोङो ब्लक हिसाबैनो 6निफ्राय 7,000 जों लागोन आरो ओरैनो जोंहा टारगेटआ जाहैदों 15,000 गेदारिं जागोन बेवहाय नोंथाङा एक्जिस्टिं MCLA खालामो दा फैगौ बिसायख'थियाव बेसेबांसो भटनि फारागथि देरहागोन होननानै आसा आंनि हिसाबावथ' आवगायाव जेसेबां देरहादों बेनिख्रुइ बांसिनाव देरहागोन आं जे नुदों आरो दा
रायजो राजाफोरनि जेनाखि मोनसे जोंखौ माने आदर खालामनाय जोंनि प्रति मोनसे जे मोनसे अननाय आरो जोंखौ जेनाखि दा जिखिनि जइन नुदों आरोखि गोदान गोदान गथ'फोर माने सेंग्राफोर फरायनायफोर गोबां हाबफैदों आरोखि बेखौ नायनानै एखेबारे मोजां देरहासार